नै मावजिनो आदार होदां खायसे नासु ডিঙিত লাগিব আকৌ দেই ভালকে খা মিউ মিউ খাই আছে So guys, नै आङो पकरि बानायनो नागिरदों बेवहाय आङो पियाज नोरसिं बिलाइ बानलु थाइथाम हाना लाखाबाय आरो ना इयावनो ओमफ्राय दा आङो एसे संख्रि होनोसै बारा होबा गोबाब ओमफ्रायो नैबे बेसनखौ होनानै मिक्स खालामना लाग्रोनोसै आरो ना नोरसिं बिफाङाबो नै एसेल'बाय बेखौ होना लाग्रोनोसै नै गाइस माबा खालामनाया जाखांबाय मिक्स खालामनाया ओमफ्राय इयाव थावबो होना लाबाय सारायाव बरियानो एवबाय थानोसै So guys नै आङो पकराखौ सावखांबाय एसेल' सावदों आरो ना बारा बुरजा सावाखै ओमफ्राय नै थावा बेखौ दा आङो मादै लाहानावसो लांना जाहैगोन आरो ना बरियानो मोनसे जाग्रोनायनोसै आं बेखौ ओरैबायदि क्रान्चि जादों ओरैबायदि गोसोम हेल' गाइस खुलुमबाय आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दासो आरो ना बेलासियावसो आरो बेलासि माने हरानो जाबाय ओमफ्रायो दा आङो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरो ना एकदम हारसिंनो मा ओंख्रि जानो मा मानो इदि जागासिनो आङो माने मानसि गैयाबाथाय बोरैबा नांथारो एकदम हारसिंजों माजों जानोबो लोंनोबो एकदम सुखखौनो मोना आरो ना माने जाबाबो माने मोजां नाङा आरो ना हारसिं जानो थाखाय ओंखायनो जागोन जाया ओमफ्राय आं दहायथ' मादै मोनहानावसो जादों आङो मादै लाहा जाहोदों आंखौ बिसाखौ आङो मैया जाहोदोंमोन नालाय हारसिं नालाय बिसानाबो बोराय बुरि सानैल' ओमफ्राय आंबो हारसिंल' दा ओमफ्राय मैया इखौ जाहोबाय दिनै सानाव आंखौ बिसा जाहोबाय ओमफ्राय नै दा आक' संनो जालायबायना मा ओंख्रि संनो बेखौनो नायगासिनो आङो मा ओंख्रि संबा मोजां जागोन फ्रिजआव नायनोसै आङो मा दङ ओंख्रियालाय जेबो गैला बेदर सेदर जेबो गैया सयाबिन दावदै दं आरो बेखौनो जानांसिगोन माबा मोनसे खालामनानै नायनोसै दाना ओंख्रियानो बांख यो भेन्डि भेन्डि मटर दं बेयाव बिलाहि बेयाव सबाय बिमा माबा फान्थाव सान्थाव दं बेयाव माखौ जानो नायग्रोना लानोसै र' स' गाइस नै ओंख्रिखौ नागिरना मोनबाय आङो बेखौ फ्राय जानोसै बिदिनो गुवार हानानै ओमफ्रायो बिलाहि मटर आलुआबो फिसासो नै उपाय गैया नै आङो दा मैगंखौ जिरग्रोना लानोसै हाग्रोना लानोसै ओमफ्राय नै टिभि नायै हारसिंनो नै मैगंखौ हाखांबाय बरियानो मटर सटर जिरना लाजोब्बाय ओमफ्राय बे फान्थावखौ आङो सुनानैसो हाखानोसै आरो ना आंना टिभियानो लोगो जाबाय टिभिखौनो आङो माने सानसे हरसे आं बिदिनो सलायना दोनो हरसेथ' नङा सानसे सलायना दोनो आङो गाइस मा होनो टिभियानो आंनि लोगो जाबाय आरो मानो होनोबा आं हारसिं नालाय ओमफ्राय माने एसे साउन्ड खोनाबाय थाबाथाय माने सोरबा दं बायदि मोनो आरो ना मोजां नाङो आरो गोसोखौ टिभिनि साउन्डखौ खोनाबाय थाबाथाय ओंखायनो आङो गानसो लगायना दोनखायो गोसानो ओमफ्राय दासो कपिराइट फैजानो गिनानै आं फिसा खालामदों आरो ओमफ्राय आङो टिभिखौनो जा मोजां लगायना दोनो आंनि लोगोआ दासान्दि माने टिभियानो आंनि लोगो जाना दं आरो दा आं हारसिं नालाय ओमफ्राय मिस्टाराबो गाबोन फैलालाय बेयो देवबारावसो फैसिगोनलाय मा होनो आक' जरहाटाव आक' मावबावनांगौ जाबाय सानसेनि थाखाय आक' अफिसारा सानसे मावनो होबावबायनो आरो बे जरहाटावनो एबार खाथिसो जाबाय आरो गाबोन फैसिगोन बिनिफ्राय
मा होनोमोन दे उइरियाम गार्डआव थांदों आरो बिसोरो ओमफ्राय गाबोनो ओमफ्रायो जरहाटाव मावफैसिगोन ओमफ्राय देवबारखालि फैसिगोन देवबारखालि फैबावगोन ना फैबावा बेखौबो कनफार्म नंबावा आरो देवबारखालि होनदों आरो जि हारसिं माने थानांगौ जागासिनो एकदम गोसोआनो बोरैबा नांगासिनो माने ना हराव एकदम उन्दुनो हाया गिनानैनो माने ओमफ्रायो मैयानिफ्राय एसे गिगादों आङो इमानबो गियासै आङो माने आङो सानाव उन्दुआ नालाय सानाव उन्दुना लाबाथाय हराव उसुखुथु जाबाय थायो उन्दुलांनो हाया थाबनो बिदिनो 2टा 3टा जागुलायलाङो ओमफ्राय फुङावसो बरियानो उन्दुलाङो आरो ओमफ्रायो ओंखायनो आङो सानाव उन्दुथाराखै आरो उन्दुनो ओंखारबाबो मानोना होमबा 12टाफ्रावनो आरामनो उन्दुलाङो आरो 12टासोआव ओमफ्राय दा आं ओंख्रिखौ माबार संना लानोसै हारसिं मानसिथ' थाब जानानै थाब बिसिनायाव गाखोनानै मबाइल थुबाय थानोसै आं होनदों आरो ओमफ्रायनो आं फान्थावखौ एवबाय आरोखि ना ओमफ्रायो ओंख्रिखौबो नै दै सै होनानै आरामनो खोब्बाय आङो फान्थावाबो आंना मोनसिगोनानो नै दिनैनि ओंख्रिया सिम्पोल आंना खामांबायसो माथो ओमफ्राय आं बे डास्टबिनखौ गारहैनोसै आरोना जि बुरजा जाबाय बेखौ आं खाथायग्रोना लानोसै नै खाथायखांबाय आं लांनोसै आयौ नै जि बुरजा दुंदांदां जाखाबाय सर लांसै आं गारहैग्रोना फैनोसै आं गाइस আহিলে दासो बोथोला बेयाव गारबाय डास्टबिनखौ गारनानै फैखांबाय आङो लेथ्राखौ ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रिखौ फुरा संगासिनो नै आंना ओंख्रिया मोनबाय मटर आलु बिलाहिया ओमफ्राय फान्थाव भाजि ओमफ्राय नै पटलाबो खामहांलायबायमोन ओंखामखौ खुरना लाबाय आं जाग्रोना लानोसै दे गाइस नै आङो दा जाखांबाय आरो जाखांनानै पुरानो थोरसि लथा सुनानै आङो टिभि रुमाव जिरायफैबाय टिभि नायनोसै दसे मानो होनोबा उन्दुनो ओंखारा जासेथ' बिसिनायाव थानो हाला उन्दुनो ओंखारबासो बिसिनायाव थांसै नङाबाथ' गिबाय थागोन आङो एसे गिदों आं दाबो होनदों एकदम उन्दुनो ओंखारजासे आङो टिभि नायबाय थानोसै आरो जेब्ला उन्दुनो ओंखारगोन अब्लासो आं उन्दुहैगोन नङाबाथ' बिसिनायाव बिदिनो ओरैनो गोलैना थाबा एकदम उन्दुनोबो ओंखारा मानोबो ओंखारा थाबाथाय बिराद खस्थ' जायो मेगना बेलाव नायबाय थाना माबा माबि सानबाय थायो ओंखायनो टिभिजों एसे टाइम पास खालामग्रोनोसै दा लोगो मोनबाय दं दे गाइस गाइस टिभिखौ जेने तेने नायखांगबाय नै दा 11:30 जाबाय दा आं उन्दुनो नागिरबाय आरोना मुस्रि सुस्रि खाना लानोसै दिनै गियाबानो जाबाय सर जेने तेने बे हरसेया बारग'लांबानो जाबाय बे हरसे आरो गाबोन हरसे दंबावोसो गाबोन जेने तेने हरसेल'सै ओमफ्राय एकदम आजरिसै आरो आंनि गिनांगौआ खुला खुलि उन्दुनो हासिगोन आं गाइस माने ओरैबायदि जायो माने हराव उन्दुनायाव माने ओरैबायदि गरम जायो फेन होआबा उन्दुनो हाया माने भेन्टिलेटरखौबो गासैखौबो फांजोबनाय नालाय एसे गिनाय नाङो आरोना हारसिं थानायाव ओंखायनो दरजा सरजा गासैखौबो फांजोबो बार फैनो जायगा मोना नालाय ओंखायनो माने एसे गरम जायो आरो जेने तेने बे हरनैखौ थानोसै आङो ओमफ्राय गैला आरो दा उन्दुनो लाहार फाहार खालामनोसै नै मुस्रि सुस्रि खोंनानै आरामनो उन्दुना गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नोसै आंबो उन्दुनोसै नोंथांमोनाबो उन्दुदो गुड नाइट आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो बावनो नाङा दे बयबो अन्नानै लाइक खालामना हो आंनि भिडिअसखौ बिदिब्ला दिनैनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल